भगवान ओंखामखौ जाग्रोर' सिबां ओंखाम जाग्रोफै ओंखाम जाग्रोनानै फै फिसाला गिदिरा अर सायनोसै लोगोफोर हेलो एवरीवन खुलुमबाय वेलकम बैक टू माय चैनल तो लोगोफोर दिनै जों थांनो ओंखारदों फार्स्टआव बाजिगाव माने बिखुमजोनि गामियाव बिनि उनाव जों थांगोन मानास नेशनल पार्कआव आं जे नोंथांमोन देखायदोंमोन जोंनि फिसा कटेजसो माने कटेजखौ बे एसे रेडि जाहांबाय माबा माबि बुस्थु बायबाय दिनै तो बेसे माने माबायदि जाखो गासैखौबो नोंथांमोननो मोजाङै देखायगोन कमप्लिट जाबाय फाइनलि ओमफ्राय फिसा फिसा बुस्थु बायबावनो दङ अब्लाबो दिनै थारमाने कम्बल टम्बल मिक्सार गान्दा इफोरखौ लादों तो बेवहाय मोनबो थांगोन तो फार्स्टआव बाजिगाव हाबलांगोन ओंखाम गोरलैनि निमन्त्रण दङ तो नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआ बिनि बागैनो जागोन तो दा थांनो ओंखारबाय बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो कम्बल बुस्थु माल बुस्थु रेडि खालामगासिनो Hello. So I was pura kalau. Ready? Ready? Ready. Over tangan. Over tangan. Mana? Masih kau. Lupa gario jirai, gario topla topli. Nei. Topla topli लानानै थांसै जोङो फार्स्टआव बाजिगाव थांगोन बेनि उनाव मानासाव थांगोन माबायदि मोनदों दालि टप्लाजों सिबां Ada. मोजां टप्ला भर्ति जाबाय ना गारिया इमाने बिदि खालामदों मोजाङै था तो लोगोफोर थांगासिनो दङ दा जोङो बरपेटा रोडनिफ्राय बाजिगाव बारा टाइम लाया दाना गोदान फ्लाइओभार जानायखाय 10-20 मिनिटावनो सहैयो आरो तो लोगोफोर सफैबाय जों बाजि गामियाव ओमफ्राय नै सासेया सफैनाय लोगो लोगो जिगाबाव फैनाय लोगो लोगोनो नामा हे भगवान ओंखामखौ जाग्रोर' सिबां ओंखाम जाग्रोफै ओंखाम जाग्रोनानै फै फैलायबाय फैलायबाय ओंखाम गोरलै मोजां माला सफैया ओमफ्राय ओंखाम गोरलै ओंखाम गोरलै दै लायनो एकदम बियानै सबसे गिदिर ओमफ्राय बिहामजो मा जागोन आयौ हिन्जावजालि दिस्टार्बफोरनो फैलायबाय जोङो ओंखाम गोरलै जानोसो फैबाय सिनायला आङो आंबो सिनायखायसो Siapa? Ani ini bo. नंगौ Ani kamu ini bo. Sebenarnya lakha dah jengkau. लाबाय Saya mencintai tu. No, bazi mana? गाबोन आं इउफो देखायफिनगोन आं दे खेबगोन जाबाय दे फैदो दा खिन्थु पुरा मानगोन मानो ओमफ्राय लोगोफोर लाइ बिलाइयाव होबाय नै अमा बिबौजों लाइ भाजा ओमफ्राय अनलाजों दाउजों तो जिरायबाय आलासिफोरा ओमफ्राय आंबो सिबंखौ दौग्रोनोसै बिथिंबो गासैबो भागि सनमिलन बायदि जादों आरोना न'खरनिफ्रा फैजोबदों बिसोरना बिब' बिनानावफोर गासिबो फैजोबदों आरोना बिजावजालिमोनना ओमफ्राय नै बिथाङाबो बिबनां जायो लोगोफोर जानोसै नै थोरसियाव अनला दाउ अमा जाया नालाय अमाबो दङ अमा जाला जानोसै
गोथाव पुरा अनलाया एक नम्बर एक नम्बर 2 नाम्बार 2 नम्बर ओमफ्राय नोंथाङा कय नाम्बार आं नाम्बार होननो हाला बिथिंबो ओमफ्राय बिथिंबो सबबो आंखौ आं लाजानो लुबैयो खौल' नायदो थाबाय थाबाय रेकर्डिंआव थाबाय ज' जानो मोनदों बिथिंबो थांनानै थैबाबो बिथिंबो नुबाय थागोन औ नायबाय थादै नायबाय था जानोसै ओमफ्राय लोगोफोर एक्चुअली ओंखाम गोरलैनि नियमखौ बिथांमोना आगोलावनो खालामना दोन्दोंमोन दिनै थारमाने ज' माने जानानै खाना जानाय आरो माने ओंखाम गोरलैखौनो जादों गोदान माइरंखौनो बिब' बिनानावफोर दङ दाब दाब जायगायाव हाबा जानाय बयबो मोनसे टाइमाव फैनो हाया थ' दिनै माने बन्धनि सानखौ लानानै रबिबार माने खौ नायनानै गासैखौबो लिंजोबनाय जादोंमोन आरोना थ' जोंबो ज'नो बोथिसे जानो होननानै माने ओंखाम गोरलैयानो खिन्थु नियमफोरखौ आगोलावनो खालामखाना दोननाय दिनैखानो खाना आरोना ओंखाम गोरलैनि खाना बायदि जाहैबाय आरो थ' मोजां मोनबाय फैनानै बयखौबो गोबावनि उनाव लोगो मोननानै सोरखौबाथ' दिनैसो लोगो मोनदों ओमफ्राय बिदिनोसै थ' नोंथांमोना साननाङा आरोना ओंखाम गोरलैनि सिजन थांनानै दासो ओंखाम गोरलै जालायदों होननाया थारमाने बेनो आरो खोथाया अन्थाबाथावनो नायसै आयौ सनाफोर दे फोजानाङा उन्दुबाय दङ मोजाङै सोरनोबा नांगौ नामा जों थांनो ओंखारबाय बिदाय लाबाय जाबाय थांसै आरो फैगौ बोसोर आरो फैलायगोन ना ओंखाम गोरलैया बैसागु दंबावो आरोना गोदान बोसोर जानुवारिया बावबाय जानुवारिया जोंनि मानासाव जाहैगोन जानुवारिया बिथिं बाय लोगो मोनगोन एखेबारे बोसोर गोदानाव पार्टि पिकनिक जानांगोन दे जाबाय थादो जोङो हाबलां मालाबा फैबाय बाय बिथिंबो जाबाय खनसे बाय थाबाय थांबाय खनसे बाय आरो खामना होदो खनसे दे थ' लोगोफोर दा जों थांगासिनो दङ मानाससिम ओमफ्राय अलमस्ट मोनाबायानो जानाय लोंनायावनो जोंना 3टा दा 4टा जाखाबाय टाइमा थ' जों दा फैदों माने बागान थांनाय लामाजों मानास नेसनेल पार्क थांनो माने मोननै लामा दङ आरोना मोनसे मेन गेटथिं थ' जों मेन गेट जाना फैयाखै जों बागान लामाथिं फैबाय ओमफ्राय बेखिनि गामिखौ होनो बारांगाबारि ओमफ्राय बे नै जाबाय पागमार्क होननाय जे कटेज दङ बेनो थ' बे लामाजोंनो थांबाय थाबाथाय स्ट्रेट थांबा जोंनिखौ लास्टाव मोनगोन आरो थ' बिदि बारलांनांगौ बुहुत गोबां कटेज जाबाय आरो नांजाब माने पागमार्क दङ बेनिफ्राय बेयाव मोनसे लेमन ट्रि होननाय दङ बे अरण्य कटेज बेनि खाथियावनो लेमन ट्रि होननाय दङ ओमफ्राय बेनिफ्रायनो जोंनियाबो नांजाबनाय आरोना नै बे मोनसे लेमन ट्रि ओमफ्राय नै ग्रिन जे होबाय बेखिनिया जोंना होबाय आरोना बे नेटखौ लागायबाय जोंना थ' मोनसेखौ जोंनि बेखिनि एरियाया जोंनिनो गोदानै नेट लागायनाय जाबाय ओमफ्राय नै मोनबाय जोंनि गेटखौ बैनो कटेजा गोजाननिफ्राय लोगोफोर सफैबाय जोंनि कटेजाव थ' अलमस्ट जोंनि कटेजा रेडि जाबाय थ' देखायनोसै नोंथांमोननो ओमफ्राय नै बेनो कटेजा फिसानो आरोना जोंनि थानो आन्था आरोना जोंनि फेमिलिया थानो हानाय बायदि ओमफ्राय नै बिथिं मैगं गायदों एसे ओमफ्राय बिथिं आरो एसे बिबारबो गायदों माने देराखै आरोना दासो गायदों ओमफ्राय बैनो कटेजा मोननै रुम ओमफ्राय सिङावबो डाइनिं दङ देखायनोसै नोंथांमोननो माबायदि जादों नै पुरा पिकनिक पार्टिफोर ओरैबायदि लाउड मिउजिक लोगोफोर माने बोरैबा मोनो आरोना माने हाग्रा खाथियाव एक्चुअलि इमान माने गोसा दामनाङा आरोना माने जुनारफोरा डिस्टार्ब मोननाय बायदि जायो बे जिहेतु हाग्रा जुनारफोर थायो ओमफ्राय आंनि भिडिअनि गेजेरजोंनो आं नोंथांमोनखौबो खावलायो नोंथांमोनाबो जुदि मानास हाग्रायाव पिकनिक जानो फैयो बा जिखुनु मानास हाग्रायानो जा काजिरङायानो जा जेखिनियाव जुनारफोर थायो बेफोराव लाउड मिउजिक माने खालामनाङा आरोना इमान गोसा दामनाङा आरोना थ' नै बेनो जाबाय जोंनि कटेजा फिसा जोंनि थाखाय आरो ओमफ्राय नै बिजावजालि मोना जिरायबाय बेयाव ओमफ्राय दाबो फिसा खामानि सोलिगासिनो दं मिस्ट्रि मावगासिनो दं खामानि मोनसे माने किचेनावबो कापबोर्ड बानायदों ओमफ्राय आरो मोनसे माने बे ड्रयिं काम डाइनिं आरो बेयावबो मोनसे कापबोर्ड बानायगासिनो ओमफ्राय बेखिनि एरिया खुला थ'
थ' नै नायदो देखायलांसै बे जाबाय डाइनिं रुम बायदि जाहैगोन आरो दा एसे जाब्रा जाना दं सिजिल खालामनांगौबो दङ आरो जाहैबाय बेयाव मोनसे रेक बानायदों ओमफ्राय आरो खामानि सोलिगासिनो दं किचेना अलमस्ट रेडि जाबाय किचेन बासनफोर लाबोबाय रेक बिथिं रेक बानायगासिनो आरो खामानि सोलिगासिनो कमप्लिट जायाखै ओमफ्राय बिथिं बे जाबाय मयुरि रिजर्ट बिथिं नुयो बिथिं मोनसे बाथरुम दङ ओमफ्राय मिस्ट्रि लागायगासिनो दं बिथिं गोजौ थांनाय बेयाव जुथा खुलिना थानांगोन लोगोफोर मानोना गोजौआव कार्पेट लगायनाय स' बेनिफ्राय जुथा लांनो मोनला ओमफ्राय गोजौआव रुमखौ देखायनोसै नोंथांमोननो दिनै कम्बलफोरखौ लाबोदों ओमफ्राय नै रुमा एन्ट्रि खालामबाथाय बिदि बिथिं मोनसे बिसना हेलौ आगोलाव नुनायाव माबायदि नुदोंमोन दा एसे बेलेग नुबायना लोगोफोर बे जाबाय दरजा बिथिं मोनसे रुम बे बिसनाखौ सेपारेट सेपारेटबो खालामनो हायो बिथिं खिरखि पर्दा लगायनो दङ बाखि बिथिं वाशरुम बिथिं वाशरुम दङ थांबाथाय बिथिं बाहेरनि भिउखौ नुयो खोमसि जाबाय बिथिं जुनारफोर थायोबा नुयो ओमफ्राय बिथिं वाशरुम बाथरुम वाशरुम गिदिरानो बिदिनोसै लोगोफोर जों थानो आन्था मोजां जाबाय दा थानो हासिगोन खेबनैसो थाखांबायबो जोङो बिदिनो न'निफ्रायनो कम्बल टम्बल लाबोनानै बे जाबाय बेलकनिफ्राय भिउ ओमफ्राय बेयाव गसंनानैनो बेयाव एखमबा गान्दा फैयो मैदेरबो फैयो नुनो हायो ओमफ्राय दावराइफोरबो फैयो मा होनदों फाल्थु खोथा हामा बिदि खालामा लाबोबाय लोगोफोर न' गंसेयाव जि बुस्थु नांगौ लाबोना दोनफैजोब्बाय जोङो ओमफ्राय लोगोफोरनो बिदि लाइट थारमाने बेयो चार्जिं लाइट आरो ओमफ्राय बेखौबो अर्डार खालामदों लाइट नङा एक्सुवेलि बे लेम्प आरो लेम्पनि स्टाइलनि लाइट थ' बेखौ थारमाने अर्डार खालामनानै लाबोदों अनलाइन ओमफ्राय बिदि गंब्रैसो लाबोदों टेन्ट फिसा फिसा टेन्ट दङ बेयाव लागायगोन ओमफ्राय नै एसे बनफायारनिबो एरेन्ज खालामबाय दसे अर सायना थांसै ओमफ्राय हराव नै बिदि नुयो आरोना लाइट माने फोजोंना होबाय फिसा फिसा लाइटखौ ओमफ्राय माबायदि नुदो खोन्थादो ओमफ्राय लोगोसे जा जों एसे अर सायना थांसै बनफायार खालामसै माबायदि मोनदों टेन्ट सिङाव Buria, moja. Lem tu buria, lem tu. लेम्पआबो बरिया Lem di sini. Nai. Acha tinggal nang na ini. एसे गोलाव मानसिनि थाखाय एसे माबा आरो जेबो नङा माबायदि मोनदों बरिया थालांसै माबायदि झुला खोमसि खालि एसे बरिया सोरबाफोर थानो मोजां जाबाय दा जों थानाया दिनैथ' थांसिगोन थानो गोसो जाबाय ओमफ्राय बेवाइ मोना थालांसिगोन दिनै गाबोन फुङावनो गुवाहाटियाव थांसिगोन
थ' जों पक'राखौ नेगासिनो दं आरोना पक'रा आरो साहा लोंनानै थांसिगोन थ' माबायदि नुदों जोंनि कटेजखौ खोन्थादो कमेन्ट सेक्सनाव फिसानो मोनसे फेमिलि मोनथाम फेमिलि थानो हायो आरो जोंनि थाखाय बानायबाय आरो मालाबा मालाबा फैनानै थानांगौ बेयाव ओमफ्राय मिस्टाराथ' गैया नोंथांमोना साननो हागौ अबाव थांखो होननानै बिथांखौ नुवाखै थ' बिथांना शुटिं सोलिगासिनो दं फैगौ गोनां माने गोदान सावथुननि शुटिं सोलिगासिनो दं बेनि थाखायनो बिथाङा गैया दिनै बेनिखायनो जोंनो फैबाय ओंखाम गोरलैबो जाबाय गामियाव ओमफ्राय दा बेयाव फैनानै गाबोन आरो स्कुल दङ नालाय थांनांगोन थ' बेनोसै अभी हो गया है पक'रा पार्टी माबायदि जादों टेस्टी बरिया जा जिरायनानै जा जिराय मोजां खालि कार्पेटाव फोनांनाङा दे शिबम ससखौ अके आरामसे ya मस्ती जों बैयाव जिरायनानै आरामसे दा चाय कफि गवा सान पापड़ी पक'रा एन्ड चाय बरिया लोगोफोर नै गोजां बोथोराव गुदुं गुदुं पक'राजों गुदुं गुदुं साहाजों गोथाव मोनो आरोना थ' बेखौनो जानानै जोंबो थांनोसै ओमफ्राय बेफोरमोना थासिगोन आरोना बेफोर गेजेरमोना थ' जों थांनो रेडि जाबाय गाबोन जुदि स्कुल गैयामोनबाथ' हरसे थालांगौमोन ओमफ्राय जों जेबो प्रिपेयार जानोबो फैयाखैमोन ओंखायनो थांनोसै आरोना थालांनो गोसोमोन बिबायमोनजों अब्लाबो थांनोसै आरो बाय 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 दे बाय बाय जादुरगे आमी थागो बाय बाय लोगोफोर न'आव सफैबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय थ' लोगो मोनफैनोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय